बे समाव नोंथांनि फिसाया गोमानाया गोबाव सम जाबाय गावथारजानायनि सायाव इनक्वायरि खालामनो थाखाय आईजीपीनो केसखौ होदोंमोन दायो बेसेबां सहैखो खौरां मोनदोंना मोनाखै खौरांखौथ' जेबो मोनाखैमोन खौरांखौ आरो दिनैसिम दासिम रावबो खौरांबो होफैफेराखै न'आव फैनानैबो आरो मबाइलावबो रावबो खौरां हरफेराखै बिटिआर सरकारा नोंथांनि फिसाय गोमाजानायनि दुखुखौ नायनानै साख्रि होदों होननानै बुंदों साख्रिखौ होनाया होदोंमोन बियो पारमानेन्ट नङा बेनि थाखायनो आङो नाजावनाय जायाखै नोंथांमोना मानो साख्रि थिसननाय बिलाइखौ दिनैसिम मानो नाजावाखै पारमानेन्ट नङैनि थाखायनो आङो नाजावाखै आरो बे सारमोनहा बिटिआर सरकारनि सारमोनहा गासैबो सारमोनहा अननानै फिसाब्लाबो साख्रिखौहाय होयोब्ला मोजां जागौमोन पारमानेन्ट आसाम सरकारनि आसाम पुलिसानो आंनि फिसायखौ गावथारदोंब्ला बुथारदोंब्ला आसाम सरकारनि साख्रिखौनो आंनो होयोब्ला मोजां जागौमोन आरो आं सिगाङावबो बेखौनो बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा साख्रिखौ बिटिसिनि बाजेट सेसनाव साख्रिया पारमानेन्ट होननानै बुंबाय थादों सारमोनहा बुंनाया बुंदों जानांगौ होमबाबो बेयो साख्रिया पारमानेन्ट नङा गावसोरसो मा बुंदों बेखौ आं जेबो मिथिया अब्ला बिटिआर सरकारा थगायदों नामा नोंथांमोनखौ थगायदोंना मादों सारमोनहा मिथिगोन आं सानदों पारमानेन्ट नङा आं मिथिदोंबो पारमानेन्ट नङा होननानै बे साख्रिखौ नोंथांनि न'खराव बिटिआर सरकारनि सुबुंफ्रा खौरां लानो फैदोंना फैयाखै खौरां लानो रावबो सासेबो फैयाखै दिनैसिम दासिम रावबो फैयाखै आरो मबाइलावबो कन्टेक्टबो लाहराखै रावबो खिथाहराखैबो सोंहराखैबो गुबुन हान्जानि मानसिफोर फैदोंना फैयाखै गुबुन हान्जानिया गासिबो फैजोबदों गासिबो सारमोनहा फैजोबदों गुबुन हान्जानिया गुबुन आफादनिया आरो शिब सारमोनहा रावबो फैनाय जायाखै बिटिआरनिसिम प्रमद बर'आ नोंथांमोनखौहाय लेंहरफेरदोंना लेंहरफेराखै लेंहरफेराखै सारमोनहा खबरबो लाफैयाखै दिनैसिमबो सोंहरनायबो जायाखै सारमोनहा दे आरो जोंना अरुणाचल सांलाङावबो केस दङ बे केसआबो मास मोनफ्रोमबो सफैबाय थायो मास मोनसेयावनो मोनसे सफैबाय थायो हाजिरा बेवहाय थांनोबो बेसेबांबा खस्थ' आरो आंल' नङा आंजों लोगोसे बेसेबांबा बुरजा हिन्जाव हौवा जमा लोगो जानानै दङ जोंना केसआ आरो बे अरुणाचल सांलाङाव थांनांगौ जायो केसआबो गिदिरैनो आरो जोङो बेहाय थाङाब्लाबो जोंखौहाय एरेस्ट खालामनो नागिरो एरेस्ट खालामनानै लांफैनो नागिरो बिनि थाखायनो जोङो खस्थ' खालामनानैबाबो थांनाङो आरो जोङो बिनि खरसा जों थांनायनि खरसा 30-40 हाजारसो थाङो बेखौ जों अफाय मोननानै थांबाय थानो बेखौबो सारमोनहा होनदों केसखौहाय उइद्र' खालामनोसै होननानै बुङो होमबाबो उइद्र'आनो जाया दासिमबो बेसेबांबा गोबावसो उइद्र' खालामनो होननानै हाजिरनि लेखाखौ बिहरबाय थायो सारमोनहा ओमफ्राय थांनाङा होनना बुङो सारमोनहा बायह्रानिखौ थांनाङा होननानै बुङो होनबा जोङो सारमोननि खोथाखौ मानिनानै थानोसै उनावहाय जुदि खानानै जुदि हेरेस खालामनो लांफैबा जों मा खालामनांगौ बिनि हेंथाखौ सोर लागोन आरो बिनि फिननायखौ सोर खालामनानै होगोन बेखौसो मिथिनो लुबैदों ओमफ्राय नानि बिफानि डेथ सार्टिफिकेटखौबो लायनो थाङो जोंहानि आफाया बेखौबो मोनबोआखै खननै खनथाम जाबाय लायनो थांनाया बेखौबो हराखै अबे जायगायाव थैहैदों बिनि नामखौनो होआखै जों बेखौ बोरै हरनो हानो नोंसोर खुगाजों बुंनाया जाया बेवहाय लेखायाव लिरनाय थाथारनांगौ होननानै बुंदों बिदि बुङैनो दासिमबो मोनबोआखै मानि थाखाय मोनबोआखै बेखौ अननानै जाय हरग्रा बे मानसिया थाबैनो अननानै हरदो दिनैबो लायनो थांदों जोंहानि आफाया बेखौबो मोनबोगोन ना मोनबोआ मिन्थिया थाबैनो अननानै हरबा मोजां जासिगौमोन